दिनै जोङो इउपिपिएल राजनिति हान्जानिफ्राय क'क्राझाराव रेडिअ बिटिसि बिसायख'थियाव खामानि मावनो मोनसे स्टेरिं कमिटिनि अफिस आरो मावख' जों दिनै बेखेवनाय जाबाय धुमधामै आरो खोब मोजां बयबो बाहागो लादों आरो दिनैनिफ्राय जोङो अफिसियेलि जि मोनसे बिसायख'थि फोसावदिंनायनि जे हाबाफारि बेखौ जोङो लाबाय आरो फैबाय थानाय समावहाय जिखिनि केन्डिडेट फोसावनानै नमिनेसन साबमिट होनाय आरो प्रसार अभियान खालामनाय गासिबो खामानिखौ नैबे मावख'निफ्राय खालामनाय जागोन गतिके सेन्ट्रेलि जों बेवहाय खालामनाय जाबाय बाखि जों समस्ति वाइसै आरोबाव जोङो बे इलेक्सन स्टेरिं कमिटिखौ जों बानायनाय जागोन आरो बेबायदिनो समस्ति वाइसै 40टा समस्तियाव जों खामानिखौ मावगोन जोङो सेकेन्ड पार्टनि जे केन्डिडेट फोसावनायनि बाथ्रा दङ बेखौ जायखिजाया समावनो जों होनो थांगासिनो दङ आरो बेखौ जोङो समाव रायजो राजाफोरनो मिथियो बेथ' मोजां मोनसे थासारियानो बुंनो थाङोबा खारन जोङो इउपिपिएल हान्जाया खोब शक्तिशालि जाबाय बयबो रायजोफ्रा बेखौ मदद होबाय थादों गतिके जि दला शक्तिशालि बेवहाय टिकेट बिनायनि अनजिमायाबो बारा जायो गोबां समस्तियावनो गोबां जोंनि इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा नेताफोरनिफ्राय दिनै केन्डिडेट जानो थाखाय दाबि खालामदों बे जोंनि थाखाय खोब मोजां नाथाय दला सिस्टेमेटिक भाबै जोङो बिजाथिफोरखौ जोङो सायख'दों आरो जों फोसावदों आरो जों फोसावलांबाय थागोन आरो दला सिस्टेमेटिक भाबैनो डिसिप्लिन भाबैनो बेखौ मानिनानै जोंनि फैबाय थानाय बिसायख'थि जों देरहासारनायनि थाखाय बयबो खामानि मावगोन आरो बेवहाय जेबो गोनो गोथो गैया हाग्रामा महिलारि बुंगासिनो जे सेकेन्ड फेजखौ नेनानै दं खाम्फा बरगयारि आरो रेंगानि आरो बिटिआरनि बिथांमोना जेराव गेलेयो हाग्रामा महिलारि बिथांनि बाथ्रायाथ' माने उल्था पाल्टा बियो आं खोनादोंमोन दाख्लै बबेबा मोनसे मिडियाआव आं नुदों जे 14 चिराङाव थांनानै बे 14 चिराङाव गाव गेलेनो होननानै दा बिथांनि बाथ्राया फुङाव सानसे बेलासियाव माने आलादा जायो फुङाव आलादा जायो गतिके बिथांनि बाथ्राखौ लानानै माबा मोनसे बुंनांगौ दं होननानै आं साना बिथाङा बबाव गेलेदों जोंनि इउपिपिएल हान्जाया जों 40टा समस्ति गेलेगोन खाम्फा बरगयारिया टिकेट मोनगोन बेबो खाथां इतिमध्ये जों चन्द्र ब्रह्मनि बिथांनो जों होबाय टिकेट गतिके जोंनि सिन्थाया जाबाय मा गोजोन खौसेथिखौ जों बयबो हास्थायो बर' रायजो राजा बयबो बिटिसिनि आइ आफा रायजोफ्रा बयबो हास्थायो बेनिखायनो गोजोन खौसेथिनि थाखाय सावरायनायबो जादोंमोन दा बेनि गेजेराव खाम्फा बरगयारि बिथांबो दंमोन चन्द्र ब्रह्म बिथांमोनबो दंमोन आरो बिथांमोना गासैबो हाग्रामाजोंनो दंजोबोमोन हाग्रामा महिलारिजोंनो नाथाय हाग्रामा महिलारिनि जे मोनसे नीति बेखौ रावबो मोजां मोनैनि थाखाय दिनै बिपिएलनिफ्राय गोबां नेता कर्मीफ्रा दिनै इउपिपिएल हान्जायाव फैदों खौसेथिया बिदिनो फैबाय दा गतिके इउपिपिएलआव गासै खौसे लुबैग्रा मानसिफ्रा ज' जाबाय जों देरहासार जागोन फैबाय थानाय समाव मोजां सरकार दागोन बेखौ जेब्ला फोसावो नोंथांमोना मिथिगोन जोंनि बे गोबाव सोरखौ होगोन होआ जों जेब्ला फोसावो नोंथांमोना मिथिगोन